सोरबा सोरबा देख' जाबाय 40 लाख सोरबा सोरबा जेल जानांबाय समाजाव बदनाम जाबाय सोरबा सोरबाथ' हा हु फाननानै केस गेलेनांबाय साबधान आदा साबधान आदै हुसियार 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 हेल' खुलुमबाय आथिखालाव प्रेक्टिकल बसुमतारीनि पक्स' रेप मिउजिक भिडिअ ओरैबायदि कन्ट्रभार्सियेल सोलिगासिनो दङ गोबांथार मानसिफ्रा ससियेल मिडियायाव फैनानै बिथांखौ एफआइआर होनांगौ बिथांखौ केस होनांगौ बेफोरबायदि भिडिअ बानायलागासिनो दं बिनि थाखायनो आंबो माने बे भिडिअखौ नायनो लुगैदोंमोन माबायदि गोबांथार मानसिफ्रा ओरैबायदि कन्ट्रभार्सियेल खालामगासिनो फेसबुक इउटुब नागिरबाय मोनाखै मानो होनबा बिथाङा डिलिट खालामबाय बिनि थाखायनो आङो प्रेक्टिकल बसुमतारीखौ कल खालामनानै बिहरदों भिडिअ आंनोबो हरदो आंबो नायनोसै माबायदि गोबांथार मानसिफ्रा कन्ट्रभार्सियेल खालामगासिनो दं होननानै दा नोंथांमोनहा नैबे भिडिअखौ आंजों नायलांफादो अब्लानो नोंथांमोनहा मिन्थिगोन केस होथावथाव ना होथावा ना थारैनो जोंनि बर' समाजाव गुबुंले आबहावा लाबोदों नामा जोंनि बर' हारिखौ मुलुगनाङैनो लाजि फोनांदों नामा नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय 폭소래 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 उन्दै उन्दै सिख्लाफोरजों दा बेराय आदै 폭소래 केस होजागोनबो सिलाइ दैग्राया सिलाइजों थैयो जौ लोंग्राया जौजों थैयो हिन्जावफोरजों गेलेग्राया हिन्जावफोरजोंनो जोबस्रांलाङो 폭소래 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 दा नोंथांमोनहा नैबे मिउजिक भिडिअआव खोनानो मोन्दों पक्स' रेप पक्स'नि फुल फर्मानो जाहैबाय प्रिभेन्सन अफ चिल्ड्रेन फ्रम सेक्सुएल अफेन्स जुदि 18 इयार्सनि गाहायनि गथ'फोरजों नोंथांमोनहा मलेस्टेसन खालामो एबा सेक्सुएल खालामोबा बेखौ पक्स' रेपनि आन्दाराव केस होनाय जायो दा बेखौनो नैबे मिउजिक भिडिअनि गेजेरजों बिथाङा फोरमायनाय जादों आरो वार्निं होदों मानो होनबा बेफोरबायदि जाथाया जोंनि बे बिटिसि ओनसोलाव जाबोगासिनो दङ आरो जोङो नुनोबो मोनगासिनो दं गोबांथार आदैमोनहा बेफोरबायदिनो उन्दै उन्दै गथ'फोरखौ लानानै पिकनिक जानो थाङो जौ लोंनो लानानै थाङो बिदिनो आइफन बायनानै होयो हो मल बेरायनो लाङो सिटिफ्राव बेरायनो लाङो बिदिनो मानि लब देखायनानै लांनानै माने गाज्रि खामानि मावो दा बेखौनो फोरमायदों आरो बेफोरबायदि दाखालाम उन्दै बैसोनि गथ'फोरजों नङाबा पक्स' रेप केस होजागोनबो आरो माखासे भिडिअखौ नायबावदिनि आरो बुजिनानै लाबावदिनि दाब दाब जायगायाव गोबां हौवाफ्रानो हिन्जावफोरजों ब्लेकमेल खालामजाबाय थाखा देख' जाबाय सोरबा सोरबाथ' गदायबो लानांथारबाय साबधान आदा साबधान आदै हुसियार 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 폭소래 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 आरो बिथाङा फोरमायबावदों जोंनि बे बिटिसि ओनसोलाव गोबांथार हौवाफ्रा बरबाद जाबाय हिन्जावफोरजों ब्लेकमेलबो खालामजाबाय ना आरो सोरबा सोरबा गदायबो लानांबावबायसो बिथाङा होनखादोंमोन जायफ्रा सिलाइ दैयो बियो सिलाइजों बरबाद जायो जायफ्रा जौ लोङो जौजों बरबाद जायो आरो जायफ्रा हिन्जावजों गेलेयो बियो हिन्जावजों बरबाद जायो दा बेखौनो फोरमायदों आरो माने जेबो गाज्रि फोरमायाखै बिथाङा वार्निं होदों आरो आदैमोन आदामोन हुसियार जा होननानै साबधान जा होननानै बेखौसो फोरमायदों
सोरबा सोरबा देख' जाबाय 40 लाख सोरबा सोरबा जेल जानांबाय समाजाव बदनाम जाबाय सोरबा सोरबाथ' हा हु फाननानै केस गेलेनांबाय साबधान आदा साबधान आदै हुसियार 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 फुकसरे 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 उन्दै उन्दै सिख्लाफोरजों दा बेराय आदै फुकसरे केस होजागोनबो सिलाइ दैग्राया सिलाइजों थैयो जौ लोंग्राया जौजों थैयो हिनजावफोरजों गेलेग्राया हिनजावफोरजोंनो जोबस्रांलाङो फुकसरे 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 बिथाङा होनखादोंमोन ना हिन्जावजों गेलेयोबा हिन्जावजों बरबाद जागोन दा बे भिडिअआव बिथाङा फोरमायबावदों जोंनि बे आथिखालाव सोलिबाय थानाय ना जाबाय थानाय नोंथांमोनहा गोबाङानो मिन्थिखागौ जानो हागौ ना सोरबा सोरबा बेफोरबायदिनो माने 40 लाख गाहाम होनांबाय सोरबा सोरबा जेलबो जानांबाय जेल जानांनानै समाजाव ओरैबायदि बदनाम जाबाय आरो सोरबा सोरबाथ' हा हु फाननानै दासिमबो केस गेलेनांगासिनो दं बिनि थाखायनो बिथाङा साबधान जानो थिनदों आदैमोन आदामोन नोंथांमोनहा हिन्जावजों दा गेले आरो उन्दै बैसोनि गथ'फोरजोंथ' दा गेलेखाथार नङाबा पक्स' रेप केस होजागोन दा बेखौसो फोरमायदों बिथाङा जोंनो गियान होदों पक्स' रेपनि सोमोन्दै गोबांथार मानसिफ्रा पक्स' रेपआ मा बेखौनो मिन्थिबावामोनदां दा नैबे बिथांनि बे मिउजिक भिडिअनि गेजेरजों आरो कन्ट्रभार्सियेल जानानै गोबांथार मानसिफ्रा मिन्थिबावबाय पक्स'आ मा पक्स' रेपआ मा पक्स'नि फुल फर्मानो जाहैबाय प्रिभेन्सन अफ चिल्ड्रेन फ्रम सेक्सुअल अफेन्स बियो माने बिराद गिदिर क्राइम आरो बिनि पानिशमेन्टआ देरसिन आरो बयनिफ्रायबो देरसिन जुदि पक्स' रेप केस जायोबाथ' मिनिमाम 10 बोसोर जेलाव थानांखागोन आरो ओमफ्राय मेक्सिमामाथ' टिल लाइफ टाइम इमप्रिजनमेन्ट ना फुरा थैजासिम जेलावबो थानांगोन दा बिथाङा बेखौसो फोरमायदों नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनहा साबधान जा नोंथांमोनहा जुदि उन्दै उन्दै बैसोनि गथ'फोरजों गेलेयोबा बरबाद जागोन जेल जानांगोन थाखा हरनांगोन गदायबो लानांगोन सोरबा सोरबाथ' गदायबो लानांबाय हिन्जावफोरजों गेलेनानै बियो माने जेनेरेलावबो बुंदों आरो जायखिजाया हिन्जावफोरजोंनो गेलेनो नाङा नङाबा गदायबो लानांगोन थाखाबो हरनांगोन जेल जानांगोन आरो समाजाव ओरैबायदि बदनाम जागोन बेफोरबायदिखौसो नैबे मिउजिक भिडिअनि गेजेरजों बिथाङा फोरमायदों नोंथांमोनहा नुबाय आरो बुजिबाय जानो हागौ गोबांथार मानसिफ्रा भिडिअखौ नुवाखै ओरैनो जास्ट लाइक कन्ट्रभार्सियेल ओरैनो हावाबाजि ना सोरनोबा सोरनोबाथ' कन्टेन्टल' नांगौ ना ओरैनो जानला मोनला माने कन्ट्रभार्सियेल स्टेटमेन्ट होलाबायो आरो दा नोंथांमोनहा फुल भिडिअखौ नुबाय आसा खालामबाय नोंथांमोनहा बुजिबाय होननानै नोंथांमोनहा शेयार खालामना होदो जाहाथे गुबुनफ्राबो जायफ्रा बे भिडिअखौ नुवाखैमोन जाहाथे नुनो मोननाय बायदि आरो बुजिनो हानाय बायदि थेंक इउ सै बाय बाय